Social media je no tabuk ni logini tori department blana tori department no mohode pai kajago ini kok sil jagai tongmani hai ka ba nang bai break up ngi tongmani nang le tam kok phir mung tongnai tabuk ni logini no hai ka mohode ni tui bo kisa kok salita o duite angle no tui tom kok sanani mosu खोनादे आं तो दाबो बिनि जे आनो महदे बै काजे गनो प्रसार खाइ दमन आबना बतांगे आबा हाके साका आबना आं दा फिरनो थांगो के बोले मुनि सुदु तिले महदे बै साब काइजों नाबा महदे नबो खुसु खुलुमा के बतांगे भाइरल खाइ के आमा हाय गे आं दाबो साना थांगो जे बोनो बां हामे साना थांगिया आनो बो बदनाम ता खाइदि आश्रम न बो बदनाम ता खादि गन्नला तामने मन तोरिला तामने कारणे आश्रम न तो या न तो ने महदे काजे न बदनाम खाइके बा आबनो उदाहरण आं दाबो साइखना रनाय बतांगे या भागे सामा गलाय ख्या बो एक दिन आनो सामान दिन दङ जे नना सालचा आश्रम तैनाय नन तैनाय नना एमन जे तीर काइसाबो साइटा पाँचटा छयटा तीर कगैने नना आं बदनाम खाइनाय नि साव tabuk ni logini tori देब्रमा इंगा आंबनो सागा खलाइदिता नों बसा खरजा ददेसे खाइनान चागो खाइकेबो खाइयाता याबा हाके सालायमान दिन दं गो ताबुला कोबन जिबो खलाय रेखा इंगा बो ताबो आम हाके प्रचार खलाइगो गांगे आं ताम खाइना नासिनाय जतन खाना बायदि मुदाय तो जतन हामजागो जतन खुलुमो महदे बे केबो काइजेगि मिया इंगा बतांगे आबा हाके सामा गलाय क्या बो जे आनु आंबो माने ताम सानाय आं जे खलाय जामन मा साजिनाय आं साया आं पारानि बरनो साया आं आनामनबो साया आं केमनो फनसाय आं हंजागै दंबो साय खिबि फायो माने नु खुंगो कनै तंमनि बिसिंगो केमनो कनै बिसिंगो साबते तमन बिसिंगो आं आबा हाके तांगै मा फाइया ये खरकसा आं दाबो दुसरी यान बो साइना दाबो बो जे आनु के तामनाय महदे काइजे गने प्रचार खलायमनि आं आबनो तोर मा फिरक सिनाय आं दाबो साबो साजिनाय आं साया तमं तमं आसु बोसोर 14-15 बोसोर गां दाबो साइबो फाइसिन साजिनाय बानो बहने काइया काइजे गनो बदनाम खाइया आं मा साजिनाय नंला सय काइजे का ताम आं महदे कुन काइजे आं मतासे खुलुमान छोरी हामिया नाजना बागै आं सिजो हाबगांगा सिजो हाबगांगा दार तो खरस ताम परिवार काइसे हाइं थांगो सिजो हाबका माने न परिवार काइसे हाइ जतन आरो नाइलायो तार माने नंगो मताय खुलुमनानि हनै थांगांगा बिनि थानि सिजो मा हाबगाना आं मताय खुलुमगांगा आं मताय जाजागै आरो बेवहाराव जाजागै आं मताय खुलुमगाय सिजो हाबगांगा आंगो गे सिजो हामन कारन गांगा तांसि आं मतायनो हामजसिना मताय सारा जीवन मतायनो तैसिने आं मताय हाबो नों तामनि बागैले अ सरि बनिनि तामो एफेक्ट दङ बोलता आनि स्राय आफेर आसेमा परे न आनि बहक कैसे माने जाका हाइरंनो बेरायो दो गान बसानो आं साव माने कुन साफुरन के बानो आं साया या सावो साफनो बाबो केयार खाया रकम थांगो के केयार खाइजे या हाइया के आं बासो गुरुतरिया माने बखा त आगा नां गुरुतर जागे के गुरुतरिया खरिया के आं उसुलि थांमा हाइया के साजागिया सा खामनग रगले थांगैनो माने चेकआप रग दखाय वाइसा थांगा डाक्टर नाइजे खा गान्यन डाक्टर बै नाइजे खा नाइजे म परे गे कुन गरि नि साव गे हाइबनो जाबो 3-4 मास होंगे वाइसा यामा हाइं फाय गावनि यागलुनो नों अबेके आश्रम थांगै माने मताय रगै फनो मताय रगै फनो खाइ नाइजागै सरिनो हामलै जमानो हनै चेष्टा खाइमिने मताय रग फनो हाबै नाइजे दमानो हंगे आं आरो आश्रम हाबैनाय सिसो हाबैनाय गां रां रगबो गरिबासो थांफाय गुंगे देफुर मताय खुलनो गे थांफाय गे गारि बारा रग नाइया दिबा हंगे आं आरो थुइजै फाय माने आरो आश्रम तो बरक मा बोले आरो कुनो चलासिमे मताय खुलमिया जत बुरि जुग दङ सराय दङ जतन मताय हामजानाय दङ मताय हामजानाय रनो आमतिके पाखान्दी रनो बदनाम खालाय दङ आबा के केबनो पाखान्दी रनो बदनाम ताखाय दे मताय हामजागो मताय हामजागे तिना रनो आबा जानजा हामजा मुंसि जानजा मानि मन बदनाम ताखाय इंगा याबा हगे थांग कारण गांगा सरि आं भरो सामान गाव गयना खाइजे आं तें आं आसा नगनि बरनो आं साया तैको इंगा आं साइजों आं आबो नाय दं मानि कक्सि